खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि 22 नभेम्बराव धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननायाव लोगोसे सिमेन्ट दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सायाव मोनसे सुबुं सांग्रांथि मेल खुंनाय जायो। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि लोगोसे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि कोअर्डिनेटर फनिन बर' बिथाङा लोगोसे मिरु बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि आरो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनिनो कोअर्डिनेटर बड'सा ब्रह्म बिथां चिरां जिल्ला बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राकेब मोसाहारि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि साब कोअर्डिनेटर एबा सनितपुर जिल्ला आबसुनि बोसोनगिरि बिरदाव बर' बिथांमोनाबो बे मेलाव बाहागो लानानै गाहाय आलासि फनिन बर' बिथाङा बर' हारिनि गोबां जेंनानि सायाव बिबुंथि लाखियो आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जानो गोनां बर'फोरनि थामथि एकर्डआव बर'नि गासैबो माहारियारि आफादफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों बाहागो लानो खावलायदों। बेखौ नोजोर बोनानै प्राइम 24 हेडलाइन नखरनिफ्राय खावलायहरनाय जायोदि जाहाथे जेबो दावराव दावसि जायालासेनो गोरोबलायनानै हारिनि गेजेराव गोजोन थासारि सोरजिगोन बेनि फारसे खावलायहरनाय जाबाय। दानिया धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि शिबराम बसुमतारिनिफ्राय मिथिनानै लानि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे मिशन फोसावदों मिशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ लानानै दिनै दुलाराय फरायसा आफाद खामानि मावबाय थानायाव दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जों दिनै खामानि मावबाय दङ। मैया थांनाय समाव गगामुग दख'रा दुलाराय फरायसा आफाद दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेहाय जादों आरो गाबोन मोनसे हाबाफारि दंबावो जुनाय दख'रा दुलाराय फरायसा आफादाव दिनै बे मिशननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माखासे बर' रायजो राजा बिथांमोनखौ दिनै जोंनि बे ओनसोलफोराव दिनै फरायनाय मावनाय दांनाय बायदिसिना पलिटिक्सनि खेथ्रआवनो जा दिनै हिक्खा दिक्खा गोबां परिबेगा गाज्रि जाना दङ दिनै जायनि जाहोनाव दिनै मोजां कुवालिटि इडुकेसन जों होनो हायाखै। दिनै आवगोलनि समाव जों नायोब्ला मेट्रिक परिखानि आनजाद जिथु उथ्रिनाय बे उथ्रिनाय हारा एसे बांसिनमोन नाथाय देग्लाय जोबोद खम। दा दिनै जोङो बुंदों कुवालिटि इडुकेसन लानांगौनि सार्थ'आव नाथाय एसेबां बुंसेयावबो एसेबां खालामसेयावबो दिनै जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै सोलोंथायाव दिनै जौगानो हायाखै। बिनि गुदियावनो मा दं जोंबो नायबिजिरदों आरो रायजो राजाफोरजों जों हाबै रायलायदों जोंनि थांना थानायाव दिनै रां खामायनायानो जा दिनै आबाद मावनायानो जा जिखुनु बिथिङाव दिनै जा खमि दं गोबां खमि दं। दा बेखौनो लानानै जों सांग्रां जानांगौनि बिथिङाव जों फैदों फोरमायफैदों दिनै रायजो राजाखौ गोबां आङो गोरबोजों बरायदों आरो बिदि जुदि फैबाय थायोब्ला सावरायबाय थायोब्ला आरो बिदिनो सावरायनायनि गेजेरजों जों दिनै आसा खालामदों बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरखौ दिनै गावनि थामोनथाखौ लानानै मोजाङै दावखोलांनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।